रादाबखौ आं फरायदों आं बसुमतारी थांनाय मोनाबिलियाव 5 बाजिनाय लोगो लोगो मानास माहारि हाग्रामानिफ्राय मानै गान्दानि फेन गोमानाय जादों। बे मानै गान्दानि फेन गोमानायनि थाखाय दा मोनब्रै डिस्ट्रिक्टआव खारफु सोलिगासिनो दं। थांलाय फैलाय बन्द, लामा थाबायनाय बन्द, गांनि खावनानै लांदों। बेनि जाहोनावनो दिनै भुगिनांदों जाहैबाय मोनब्रै डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा। बिग ब्रेकिं निउज लोगोफोर, बिग ब्रेकिं निउज। नोंथांमोना जानो हागौ मिनिथाव सानदों जानो हागौ, नाथाय बे मिनिथाव बाथ्रा, मिनिनायनि बाथ्रा नङा। गान्दानि फेन गोमादों, बेयाव थानानै निउज फरायनो मोनदों लोगोफोर। बे सैथो खोथा, एरैनो फाल्थुफोर बुङाखै, गोमाथारदों। आरो बे फेनखौ मोनोब्ला नोंथांमोना स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय कल खालामनो हागोन आरो कमेन्टआव लिरना हर